syutingनि थाखाय थांगासिनो दङ भैरबकुन्द नायलांबाय थादों नोंथांमोना बायदि जायो। दायो जोङो मोनफैबाय गेटसिमानि मेन फरेस्टआव जोङो दायो बेनिफ्रायनो शुटखौ जोङो स्टार्ट खालामगोन नायलांबाय थादों नोंथांमोना। फैबाय सिख्लाफोर फैबाय। Nih, Rover. Bener. Black tea. Sudah bisa jawab itu? Sudah to bahaya jawab ini. Burung ini बहुत Anda Boria acting Actually yang ini berat kostum moन्दों मानो होनबा सिगांफोराव मिनिनायनिल' एक्टिं खालामबाय थायोमोन ना मोसानायनि खस्थ' मोन्दों दाकुनि खालामनांदों ना खस्थ' मा होमबा नों दाकु जाफेराखैमोन? जाफेराखै दिनैनो प्रथम बरिया Next shoot Maibra came out. Keke, nih kita keke. Garam. Teman. Syuting asli kasih dong. Baut sana bisa. Neng Bible. Neng. Di kasih. Kayak tidak? Lahir bau. Haida. गिरखौ एसे खोनासंना लादो बेयावनो शुटिं लागासिनो। Berteman Maibra came out जोब्बाय थांसै थांनानै माहालाबाबो लामायाव जमरबाय hati बहुत मेंबायमोन बोरै मोनखो खाना मोजांखौनो मोनदों दाखु जानानै मोजांखौनो मोनबाय दायो जोबबो हाबायना इन्टारेस्ट नांबाय गासै भिडिअ'आवबो मोसायोमोन ओमफ्राय करिय'ग्राफ खालामोमोन खिन्थु दिनै गावहा दाखु जानानै बिराद दुखु मोनदों आरो बोरै मोनखो गरमाव मुखैजोब्बाय मोजाङानो मोनदों सुट खालामनालाय खिन्थु मोजां फैदों एसे खिन्थु गरम बहुत गरम खिन्थु नोंथाङाबो मोसानो मोनैखाय एसे दुखु मोनबाय सिन्था खालामनाङा ओमफ्राय बिनानाव मोना माबायदि मोनखो दिनै बहुत मोजां मोनबाय नाथाय बिराद मेंबाय दाखु जानायखाय दुखु मोनदों बियो एक्ट्रेस जागौमोन उनाव एक्ट्रेस जानो मोनगोन